मोनदों आरो जाय बिथांमोना दिनै UPPL दल आरो UPPL हान्जाखौ मोजां मोननानै जगदान जाबाय, जयेन जाबाय, आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बिथांमोनखौ आं welcome खालामो। आरो जाय बिथांमोना जयेन जाबाय बिथांमोना माबा मोनसे मोजां सिन्था खालामनानै राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै दिनै UPPL आव जयेन खालामदों। बियो समनिनो थिननाय, बियो समनिनो बिथोन। खारन 2025आव आरोबाव जे UPPL सरकार दाफिनगोन, जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव 2025आव आरोबाव जे सरकार जागोन, बेखौ रायजो राजा मिथिखानानै जे UPPL सरकार बा UPPL हान्जाजोंनो जे थानांगोन, बेखौ रोखा मिथिनानै बिथांमोना दिनै UPPL आव जयेन जादों। गोजोननाय मोनदों आरो बियो दिनै रोखा जाबाय जे रौता समस्तियाव दिनै BPF बेबायदि हान्जा गैलिया आरो दिनै जों मिथिबाय जे फैबाय थानाय समाव UPPL आनो क'क्राझाराव मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जे सरकारा आरोबाव जाफिनगोन, बे रोखा जाबाय। रिहन दैमारिया जाबाय मा जाबाय, बियो एक्सपायारि थांनाय दै बथल एक्सपायारि थांबाय। बिथांमोना गोबां बोसोर सरकार खालामदोंमोन, बिथांमोना गोबां बोसोर मन्त्रि जादोंमोन, थेवबो गावनि समस्तियाव, गावनि ओनसोलाव, गावनि BTR आव बेबायदि दिनै जेसेबां जादों मोजां मोनसे आसनि बेबायदि बै समाव बानायनो हायाखैमोन। बेनो बिथांनि दुरबलथा। गतिके बिथाङा जिखि बुङा मानो रायजोफोरा दिनै UPPL जों दङ, रायजोफोरा दिनै मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारजों दङ। बेखायनो दिनै बिथांमोना बायदिसिना बायदिसिना बुंलाबानानै रायजोफोरखौ थगायनो नागिरनाय जि सभाब, बे थगायनो नागिरनाय सभाब बेखौ दिनै रायजोफोरा बुजिनो मोनबाय, बुजिबाय आरो बिथांमोननि खोथाजों रायजो राजाफोरा दिनै भट होआ। फैबाय थानाय 25आव मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार जागोन, बेयो रोखा। आंबो खोनादों, आं खबर लादों, जोंनि सेन्ट्रेल इयुथनि सासे गोख्रों मावथि कुनाल रय बिथाङा जों एखेलेगे दङमोन मोना मोना चिफ सारजों जोङो मोनसे सावरायदोंमोन। सावरायनानै जेब्ला न' फारसे गिदिंबाय, न' फारसे फैबाय थानाय समाव माखासे दुथां, जाय दुथांफोरा बिथांखौ एटेक खालामदों, बिथांमोनाखौ आङो गोख्रों भाषाजों सोंखारियो। जायफोरा बिथांखौ गाज्रि रोखोमै एटेक खालामदों बिथांमोननि एगेन्स्टआव दा FIR होनाय जाबाय आरो आं अलरेडि OC जों रायलायनानै बिथांमोनखौ गोख्रैनो हमनानै साजा होनांगौ आरो आयेन गथ' भाबै जि साजा मोननांगौ बेखौ माखासे जोंनि OC SP फोरजों आङो रायलायनानै बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै आं बिथोन हरनाय जादों।